Oh my god! आंनि हिन्जावा खारबाय खारनानै सप्तासे जाबाय। खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोनखौ सांग्रांथि हरनाय। दायो बड'लेण्ड हालामाव लंथं सिखाव ओंखारग्रा जादों। नंगौ नामा? बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों सांग्रांथि हरनो सानदों। नोंथांमोना जायनाखि जोंनि बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफोर, नोंथांमोना सांग्रां खालामनानै जाबाय। बिराद गिनांगौ जाबाय। नोंथांमोना खोनाफेरबायमोन ना माब्लाबा लंथं सिखाव ओंखारनाय? नाथाय नैबे 2023आवहाय लंथं सिखाव ओंखारग्रा जाबाय। बे जाथायानो जादों जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर बाजारनि गंसे मबाइल दखानाव बे लंथं सिखावा हाबदों जाहैबाय। दा बे सिखावखौ हमनो मोनदों ना मोनाखै जोङो जेबो मिथिया। नोंथांमोना बे मानसिखौ सिनायदोंब्ला सान्थिपुर बाजारनि बाजार कमिटियावहाय कन्टेक्ट दिहुननानै नोंथांमोना खोन्थाहरब्लानो जाबाय। आंबोथ' कन्टेक्ट मोनाखै। आं कन्टेक्ट मोननायमोनब्ला नोंथांमोना होनानै गालांगौमोन। आङो नोंथांमोनखौ बेखौसो खावलायनो सानो, नोंथांमोना बे सिखावनिफ्राय सांग्रांथि थाब्लानो जाबाय। आरो आइजोफ्राथ' जोबोद गिनांसिगोन, ओंखारनोनो हानाय नंला, हारसिं हाला। ओरैबायदि लंथं सिखाव ओंखारग्रा जाबायना जोंनि बड'लेण्ड हालामाव, आरो बुंनानै फोजोबहाला। आरो आङो बेजों लोगोसे बे खौरांखौबो नोंथांमोननो होलांनो सानो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय पस्ट अफिस औगुरि गामि बरफिटार, बे गामिनि 3 गथ'नि बिमा, बिथाङा दा गावनि हौवा आरो गावनि गथ' गथाय आरो सासे फिसाजोखौ लानानै खारखोमानानै दङ। नोंथांमोना बे स्क्रिनाव नुबाय थादों। बे हिन्जावनि मुङानो जाहैबाय अनसुमै समफ्रामारि। नोंथांमोना बे आइजोखौ जेरावखिया नुवा कल खालामनानै बिनि बिसायनो खबर हरब्लानो जाबाय। आङो नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै होगोन बिनि बिसायनिखौ। बे आइजोआ नैबे हौवाजों खारदों। हौवानि जायगायानो जाहैबाय हांमा बाजार आरो पस्ट अफिस फाथाबारि, डिस्ट्रिक्टआ चिरां, खाथि खाथियानो जायो। बिसोरो 3 दङ, हिन्जावजों लोगोसे सासे फिसाजो दंफायो आरो बे हौवा। बिसोरो खारदों जाहैबाय सप्तासेनि सिगां, बै थांनाय सानदेयाव, दिनै सानदे आरो थांनाय सानदेयाव बिसोरो खारदों। ओमफ्राय मंगलबारावहाय बिसोरो ट्रेन गाखोदों। बिसोरखौहाय मुम्बाइ बा बेंगलर, मुम्बाइआवनो बांसिन सन्देह खालामदों। माने बिसोरखौ मुम्बाइ नङाब्ला बेंगलर, जायफ्रानाखि मुम्बाइ बेंगलराव थायो, बिथांमोनखौहाय नोजोर लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय बे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोनाथ' बयबाफोर बे मानसिखौ लोगो मोननो हागौ, लोगो मोननो नङा, बेथ' बर' मानसिजोंनो थाहैखागोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ सिरियै सुलाद हरनो थाखाय खावलायनाय जाबाय। नोंथांमोना जेरावखि नुवा मानो बे मानसिखौहाय खिन्थाहरब्लानो जाबाय। बे हिन्जावनि फिसाया मा बुंदों नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। गोजोनथोंसै बयनिसिमबो। आरो भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। नोंथांमोना फेसबुकाव नुदोंब्ला फेसबुकाव फल' खालाम, इउटुबाव नुदोंब्ला इउटुबखौबो साबस्क्राइब खालाम। आंनि नामा मृत्युन्जय समफ्रामारि। आंनि गामिया बर' फोथार जाहैबाय, पस्ट अफिस औगुरि, डिस्ट्रिक्ट चिरां। दा आंनि भिडिअ बानायनाया बेनोमोन। दा आंनि हिन्जावा खारबाय खारनानै सप्तासे जाबाय। दाखालि देवबाराव थांदों बिसोरो, खिन्थानाय मथेला बेंगलराव थांनाय बायदि आरो। दा बेनिखायनो माने आंनि भिडिअ बानायनाया जाहैबाय, दा आं हिन्जावखौ नांफिनगौ। खारनांगौनिथ' जेबो जाथायानो गैयामोन, जेबो एसेबांनि प्रब्लेम गैयामोन खारनांगौनि। आंबो केरेलायाव दङ जाहैबाय, जेबो मिन्थिला जेनेबा मा जादों मा जायाखै। थाखा फैसानिबोथ' अभाब गैया, आंबोथ' थाखा फैसाबो हरबाय थानाय जायो सप्तानो। ओमफ्राय दा मा साननानै खारखो बेखौ मिन्थिला आरोखि। जायखिजाया गथ'फ्रा 3, सानैखौ गालांनानै दङ, ओमफ्राय सासेखौ लांफादों आरो बियो। दा सासे दंहैफैयो गावजोंहाय। ओमफ्राय बे लांग्रानि नामा जाहैबाय फाथाबारि हाख्ला होननायनि गामिनि, बेनि मुङा बिमल होननानै बुङो। दा बेखायनो आङो खावलायनाय बेनो जाहैबाय, जेरावखिया माने मोना, जेरावखिया नुवा मानो बिसोरखौ जायखिया हमनानै दोन। ओमफ्राय आंनि एड्रेस बा आंनि थङावहाय आङो खिन्थाहरब्लानो जाबाय। आं थांनानै लायफिनगोन आरोखि बिदि। दा न'आवबो बिराद उसुबिदा, ओंखाम संनांगौ, नै दा फिसाफ्रा स्कुलाव थांनायनि, ओंखाम जानायनि, गाव गावनि ड्रेसफ्राखौ सुना लानो रोङा। बेनिखायनो आं दा खावलायो जेन फैफिनथों आरो फैफिननानै मोजाङै मोजां संसार जालायफिनथों। हिन्जावनि नामा जाहैबाय अनसुमै समफ्रामारि आरो फिसाजोनि नामा मासुम समफ्रामारि। गामिया जाहैबाय बर' फोथार, पस्ट अफिस औगुरि, ओमफ्राय डिस्ट्रिक्ट चिरां।
जेव जेव हाबा जाखानाय हिनजावफोर गोमाग्रा जादों। सानै साथाम गथ' गोनाङानो उन्दै गारनानै खारबाय बायदों। सानै साथाम गथ' गोनाङानो उन्दै गारनानै खारबाय बायदों।